जेब्ला दाननि बाथ्रा फैयो अब्लाना जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैयो आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय मा इसोरनो जोंनि फैसाखौ एबा रांखौ गोनांथि जायो नामा? जायहा बयनिख्रुइबो बोलोगोरासिन, जायहा नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिग्रा, जोंनि बे फिसा दानखौबो बिनो गोनांथि जायो नामा? नाङा। इसोरनो जोंनि धोन दौलत, जोंनि रां, जोंनि थाखा फैसाखौ इसोरनो नाङा, नाथाय इसोरनो गोनांथि जायो जाहैबाय जोंनि गोसोखौसो। अनजाग्राफोर, दाना इसोरनि थाखाय नङा, जोंनि थाखायसो। बेयो जोंनि फोथायनायनि, बिथोन मानिनायनि आरो अननायनि मोनसे आनजादसो। बाइबेला जोंनो फोरोङोदि जे दान होनाया मोनसे धोरोमनिल' खामानि नङा, नाथायब्ला मोनसे आध्यात्मिक एबा स्पिरिचुवेल मोनसे मोन्दांथि एबा मोनसे अनुभब, मोनसे बेबायदि मोन्दांथि एबा अनुभब जेरावहाय जों मानसिफ्रा स्वार्थनिफ्राय ओंखारनानै अनुग्रहसिम ओंखारलांनायनि मोनसे मोन्दांथि। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टनि बिसा लोगो नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायगोन दि जे जोङो थारैनो इसोरनो मानो दान होनो नांगौ। आरो जेब्लानो जोङो इसोरनो दान होनायनि बाथ्रा बुङो अब्लानो गोबां फोथायारिफोरनि गोसोआव मोनसे बाथ्राया सोंलुआ फैयो, बेनो जादों जाहैबाय जायखौ आं आवगायाव बुंदोंमोन जे इसोरनो मानो रांनि गोनांथि जानो, इसोरनो मानो धोन दौलतनि गोनांथि जानो होननानै सोंलुफोरा फैयो। दा बेयावखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बे गासै सोंलुफोरखौ रोखायै मोनथिनो थाखाय जे जोङो गिर्जायाव मानो दान होनो नांगौ आरो दान होनाया जोंहा मा जायो आरो दाना मा, बेफोर गासैखौबो डिटेल्सै मोनफा मोनफा नायलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ बिना स्किप खालामालाबानो जोबजासिम नायलांगोन। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा बाथ्रा फारसे गासै 10ता बाथ्रा आङो लानानै फैदों, नोंथांमोना नायलांबाय थागोन। दान होनायनि गिबि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय गासैबो इसोरनिखा। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो बेबायदि बुङो जे बे धोन दौलतआ आंनि, बे न' बाङा आंनि खामायनाय, जेब्ला बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो बुङो अब्लाना जोङो बहाबा नङा बहाबा बे बाथ्राखौ हयथ' जों बावनानै थायो। बे जादों जाहैबाय बुहुमाव थानाय एबा बे गासैबो इसोरनि होनाय एबा इसोरनि धोन दौलत, बेखौ जों हयथ' बावनानै थायो। गोथार बाइबेला गितफोरनि 24 नम्बरनि 1 सिरियाव ओरैहाय बुंदों, बुहुमा आरो बियाव बुंफबनाय मानिया, संसार आरो बियाव खामिनायफ्राबो फोरबुनिनो। बे इसोरनि बाथ्राफोरा गोबां ओंथि गोनां। अनजाग्राफोर, जों बिगुमा नङा, जों नेग्राल'सो, भान्दारि, जायखौ इंलिसाव स्टिवार्ड होननानै बुंदों। इसोरा जोंनो संसाराव थांना थानो थाखाय बेफोर गासैखौबो दान्दिसे समनि थाखायल'सो होदों, जेरावहाय जों बेफोरखौ जेन मोजाङै बाहायो। बेनिखायनो जेब्ला जोङो सैथोआव दान होयो अब्लाना जोङो बेखौ गनायनानै लानाय जायो एबा बेबायदि बुंनाय जायो दि अ फोरबु, आंनियाव जा दं बेफोर गासैबो सैथोआव नोंनिसो। बेनिखायनो जेब्ला जों दान होयो जोंनि गोसोआव बे बाथ्राया अरायबो नुजाफैनांगौ एबा नुजानो नांगौ जे गासै बुहुमनि बिगोमा, बुहुमनि मालिकआ इसोरानो। नोंथांनियाव थानाय, आंनियाव थानाय जि धोन दौलत दङ बे गासै धोन दौलतआबो बिनिनोखा। दानाब्ला फैदो दान होनायनि नैथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय गोसोनि सोमोन्दो एबा रिलेशनशिप। अनजाग्राफोर, इसोरा जोंनि मावख्रुबनाय, जोंनि आखाइखौ नाया, इसोरा नायो हृदय, जोंनि गोसोखौसो नायो। गोथार बाइबेला माथाइनि 6:26 सिरियाव ओरैहाय बुंदों, मानोना जेरावनो नोंनि दोहोन बेयावनो नोंनि गोसोआबो थाफ्लायगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेनि ओंथिया बेनोदि जेरावहायनो जोङो जोंनि धोन दौलतखौ दोनगोन एबा जोङो होगोन, बेयावहायनो जोंनि गोसोआबो थायो। जेब्ला जोङो गिर्जायाव दान होयो अब्लाना जों जे केबल रां एबा फैसाल' होदों बे नङा, नाथायब्ला जोङो जोंनि गोसोखौ इसोरनि खामानिजों सरजाबफादों एबा इसोरनि खामानियाव जोंनि गोसोखौ दोनदों। दाना जोंखौ इसोरनि रायजोआव बाहागो लाहोयो। बियो जोंखौ बै खामानियाव बाहागो गोनां खालामो जेरावहाय इसोरा संसाराव मावगासिनो दं। बे खामानियानो जादों जाहैबाय आत्माखौ बासायनायनि खामानि, दुखुआव थानायफोरखौ गोजोन होनायनि खामानि आरो सैथोखौ सोराङाव लाबोनायनि खामानि। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन गोसोआव लाखिगोन, नोंथाङा जेब्ला गिर्जायाव गावनि पकेटनिफ्राय जि रांखौ होनो होननानै नोंथाङा होदों, बे दाना ओरैनो नङा। बे जाहैबाय नोंथाङा जे मोनसे खामानि मावगासिनो दङ आरो बे खामानिया जाहैबाय आत्माखौ बासायनायनि खामानि, दुखुआव थानायफोरखौ गोजोन होनायनि खामानि आरो सैथोखौ सोराङाव लाबोनायनि खामानि। नोंथाङा बेयाव बाहागो लागासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो दान होयो। दान होनायनि थामथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय फोथायनायनि आनजाद। अनजाग्राफोर, जेब्ला जोंनि आखायाव गोबां थोजासे धोन दौलत थाखा फैसा थायो अब्लाना दान होनाय बाथ्राया सहज जायो। नाथाय जेब्ला दानखौ फोथायनानै होयो अब्लासो सैथो दान होनाय जायो। गोथार बाइबेला मलाखि 3:10 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरनि 10 बाहागोनि फुरा फानसेखौ आंनि
बाख्रियाव लाबोदो, आंनि न'आव जानाय जिनिसफोर थाथों आरो बिजों नोंसोरो आंखौ फोरमान नायदो। बेबादिनो बिरगोनफोरनि फोरबोआ होनदों, आङो नोंसोरनो लागै नख्रांनि खिरखिफोरखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ? अनजाग्राफोर, इसोरनि बे गोथार बोसोनाव इसोरा स्वयं गावखौ आनजाद नायनो थाखाय खावलायदों जे आंखौ आनजाद नाय होननानै बुंदों। बेनिखायनो अनजाग्राफोर, दान होनाया मोनसे फोथायनायनि खामानि। जेब्ला जों दान होयो अब्लाना बेबायदि बुङो, अ फोरबो, आं आंनि गोनांथिनि गोजौआव थांनानै आं नोंखौ फोथायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, जाय मानसिहा इसोरनि सायाव फोथायनाय गैया बिथाङा दानबो होनो हाया। बेनिखायनो दान होनाया मोनसे फोथायनायनि खामानि। ब्रैथि दान होनायनि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय सार्थनिफ्राय मुक्ति मोननाय एबा उदांस्रि मोननाय। मानसिनि आखल आखुआ जादों जाहैबाय बुथुमनाय, आग्लायहोनाय आरो गावनि थाखाय दोनथुमनाय। नाथाय इसोरनि आखल आखु एबा इसोरनि स्वभाबा जादों जाहैबाय होनाय एबा इसोरा होग्रा। गोथार बाइबेला जहननि 3:16 सिरियाव ओरैहाय बुंदों, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बेनिफ्राय जों मोजाङै मिथिनो हायोदि जे इसोरा होग्रा। बेनिखायनो जेब्ला जों दान होयो अब्लाना जोंबो इसोरनि बै जिथु होनायनि इसोरा जे होग्रा आखल दङ, इसोरा होग्रा बै होग्रा आखलखौ जोंबो लानाय जायो। That means जोंबो इसोरनि मोजां गुनखौ बाहायो एबा जोंबो इसोरखौ फल' खालामो। दाना जोंखौ स्वार्थनिफ्राय उदांस्रि खालामो, दाना जोंखौ लुबैनायनिफ्राय उदांस्रि खालामो, दाना जोंखौ गिनायनिफ्राय उदांस्रि खालामो, मुक्ति होयो। अनजाग्राफोर, दान होनाया जोंखौ फोरोङोदि जे सैथो गोजोननाया लानायनिफ्राय नङा, होनायावसो सैथो गोजोननाया दङ, बेखौ फोरोङो। दथि दान होनायनि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय बोरनि दरजा। अनजाग्राफोर, दाना खालि होनायनिल' खामानि नङा, नाथाय मोननायनिबो लामा। नाथाय बियो मोननायनि लुबैनाय गोसोजों जाया, नाथाय बियो फोथायनायनिसो मोनसे खामानि एबा फोथायनायजोंसो जायो। गोथार बाइबेला लुकासनि 6:38 सिरियाव ओरैहाय बुंदों, गुबुनफोरनो हो, अब्ला इसोराबो नोंसोरनो होगोन, बांसिन नारसो नारसो उसिफावजासे सुनानै नोंसोरनो होनाय जागोन, मानोना नोंसोरो गुबुननो जेरै सुनानै होयो बेबादिनो इसोराबो नोंसोरनो सुनानै होफिनगोन। अनजाग्राफोर, बे मोनसे स्पिरिचुवेल राहा एबा स्पिरिचुवेल आध्यात्मिक मोनसे होनाय लामा, जेरावहाय जों जेरै फोगोन बेबायदि हानोबो मोनगोन। नाथाय गोसोआव लाखिगोन, बे माबा मोनसे फालांगि नङा जेरावहाय जों मुलाम्फा मोनगोन, जों होबानो मुलाम्फा मोनगोन होननानै फालांगि मावनायफोर बायदि बाथ्रा नङा। जों जे माबा मोनसे मोनफिनथों बिनि थाखाय जोङो दान होआ, नङा होमब्ला अनजाग्राफोर? जों अनो, बेनिखायनो जोङो दान होयो आरो इसोरा गावनि सम बायदि जोंनो बोर होयो। दान होनायनि दथि बाथ्रा बे जादों जाहैबाय सिरि सिरि होनायनि बाथ्रा। दिनै मानसिफोरा मुंदांखा जानो थाखाय, दिन्थिफ्लानो थाखाय गोबांफोरा दान होयो, मुं खामायनो थाखाय दान होयो, मुंदांखा जानो थाखाय दान होयो, मानसिफोरनिफ्राय बाख्नाय जानायखौ मोननो थाखाय दान होयो। नाथाय बेबायदि होनायफोरखौ इसोरा बाह बाह होननानै बाख्नाया इसोरनि लामाया आलादा। बेनिखायनो गोथार बाइबेला माथाइनि 6:3-4 सिरियाव ओरैहाय बुंदों, नाथाय जेब्ला नोंसोरो हावरियाफोरनो दान होयो अब्ला नोंसोरनि खाथि सिनथारनि लोगोफ्रानो मिथिजासे होदो। नोंसोरो स्रोदै दान हो, अब्ला जाया नुदों बिफाया नोंसोरनो होगोन। अनजाग्राफोर, बे बोसोननि बायदिब्ला सैथो दाना बबे जायो? जाय दानखौ केबल इसोराल'सो नुयो बे सैथो दान जायो। जेब्ला जोङो सिरि सिरियै होयो अब्लाना जोंनि हृदय एबा जोंनि गोसोआ गोथार थायो आरो जोंनि जि सेवा खालामनाय, भक्ति खालामनाय बेयो सैथो जायो एबा सैथोयै थायो। बेनिखायनोथ' जोङो जेब्ला दान होयो आखाइखौ मुजुमनानै जोङो दान होयो। अनजाग्राफोर, सिरि सिरि दान होनाया बोर लाबोयो। दान होनायनि स्निथि बाथ्रा, गिर्जायावल' मानो? अनजाग्राफोर, गिर्जाया मोनसेल' न' नङा, बे जाहैबाय इसोरनि गोथार न' आरो बियो आध्यात्मिकनि मोनसे परिबार एबा मोनसे नखर। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो गिर्जायाव दान होयो अब्लाना जोङो इसोरनि खामानिफोरनि सायाव हेफाजाब होनाय जायो। जेरैहाय गाहाम रादाब फोसावनायाव बाहागो लानाय जायो, जेरैहाय हावरियाफोरनो आरो गोनांथि जानायफोरनो मदद होनायाव बाहागो लानाय जायो, जेरैहाय आत्माखौ बासायनायाव बाहागो लानाय जायो आरो इसोरनि मोनफ्रोमबो खामानिफोरनि सायाव बाहागो लानाय जायो। गोथार बाइबेला 1 करन्थियारि 9:13-14 सिरियाव ओरैहाय बुंदों, थारैनो नोंसोरो मिथिगौ, जायफ्रा मन्दिराव हाबा मावसोयो बिसोरो मन्दिरनिफ्रायनो जानायखौ मोनो आरो बिन्दोआव जायफ्रा बुलिफोर होयो बिसोरो बुलिनिफ्रायनो बाहागो मोनो। बेबादिनो जायफ्रा गाहाम रादाब खोथा बायो बिसोरो बिनिफ्रायनो मोननांगौ होननानै फोरबोआ बुंदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नागिरै नोंथांमोन, गिर्जायाव दान होनाया माबा मोनसे नेमखान्थि, रिचुवेल, गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय नियम नङा, नाथायब्ला इसोरनि खामानिखौ जौगाहोनो, इसोरनि खामानिखौ बांहोनो
बांहोनो थाखाय इसोरनि खामानिखौ जौगाहोनो थाखायसो जोङो दान होनो नांगौ एबा दान होयो। दान होनायनि 8थि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय रान्दि आइजोनि एग्जाम्पलनि बाथ्रा, जाय दान होनायनि बिसय बाख्नायनायनि बिसय मार्कुसनि 12:43 आरो 44 सिरियाव मोननो हायो। बेयाव सासे आइजो दङमोन जाय आइजोनियाव थाइनैल' थाखा दङमोन आरो बै थाइनै थाखाखौ बियो दान होदोंमोन आरो जिसुनि नोजोराव बे आइजोआनो बयनिख्रुइ मोजांसिन दान होनाय जाबाय। गोबांनियाव गोबां धोन दौलतफोर दङमोन, नाथाय बिसोरो आग्लायनायखौसो होदोंमोन। नाथाय बे आइजोआ गावनियाव जा दं बेखौनो होजोबदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ मानो बेबायदि बुंखो जे बिनि होनायासो मोजांसिन होनाय एबा बिनि होनाया बयनिख्रुइबो अधिक होनाय जाबाय होननानै मानो बुंखो? मानोना बियो गासै गावनि गोरिब एबा हावरियानिफ्राय जा दङमोन, थाइनै दङमोन, बेखौनो होजोबबाय। आरो होजोबनायनि जाहोना मा? बेहा इसोरनि सायाव सम्पुर्ण फोथायनाय दङमोन। फोथायनाय थानायखाय बियो होनो हादों। मानोना इसोरनो होनायाव आंहा खहा जानाय नङा आरो बेखौनो इसोरा मोजां मोनो। अनजाग्राफोर, दिनै जों बेनिफ्राय सोलोंनो हायोदि जों जेसेबां होयो नो मेटार, बेजों बाथ्रा गैया, नाथाय जोंनि गोसोजोंसो बाथ्रा, जोंनि फोथायनायजोंसो बाथ्रा। दिनै बेनिखायनो बाइबेला बुङाखै रोजा रोजा हो, एमाउन्ट बुङाखै, नाथाय अनजाग्राफोर बेनिखायनो जोङो जेब्ला होयो गोसो गोथार गोसो गोरबोजों जोङो होनो नांगौ। दान होनायनि गुथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय रंजा बाजायै हो। गोथार बाइबेला 2 करन्थियारि 9:7 सिरियाव ओरैहाय बुंदों, साफ्रोमबो होनो गोसो जानाय बादि होथों, रावबो गोसोआव दुखु लानानै दाहोथों एबा होथारनांगौ होननानै दाहोथों, मानोना जाया रंजा बाजा होयो बिखौ इसोरा अनो। इसोरनो नोंथांनि जबरजस्ति होनाय दानखौ नाङा, ब्रा ब्रा होनाय दानखौ नाङा। इसोरा नोंथांनि रंजा रंजायै होनाय दानखौसो हास्थायो। आरो जेब्ला जों रंजा बाजायै होयो, इसोरा बोर होयो। बेनिखायनो जोङो रंजा बाजायै दानखौ होयो। दानाब्ला फैदो 10थि जोबथा दान होनायनि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय जोबनो गैयै नोजोरजों नायनायनि बाथ्रा, अनन्त दृष्टिकोणनि बाथ्रा। अनजाग्राफोर, बे संसाराव गासैबो बुस्थुफोरा नाश जालाङो, जोबलांजोबो। जोंनि धन, जोंनि सम्पद, जोंनि खामायनाय गासै बेसाद मुवाफोरानो बे संसाराव थावरिनानै थानो हाया, गासैबो जोबलाङो। नाथाय अनजाग्राफोर, जिखौ जोङो इसोरनि रायजोनि थाखाय बाहायो, इसोरनि रायजोनि थाखाय होयो, बियो जोबनो गैयै जायो, अनन्तनि थाखाय जायो। गोथार बाइबेला बे बिसयाव माथाइनि 6:19 आरो 20 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो गाव गावनि थाखाय बुहुमाव दोहोनखौ दा बुथुम, बेयाव गुन अरो, माराम जायो आरो सिखावफ्राबो खावो। बेखौ नागारनानै गाव गावनि लागै सोरगोनि दोहोनखौ बुथुम, बेयाव गुन अरा, माराम जाया आरो सिखावफ्राबो खावनो हाया। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जों जि दान होयो, बै दान होनाया इसोरनि रायजोनि थाखाय होनाय जायो आरो बेखौ होनायनि गेजेरजों जोङो इसोरनि खामानियाव बाहागो लायो आरो इसोरनि खामानियाव बाहागो लाग्रा साफ्रोमबो सुबुंफोरा सोरगोनि धोनखौ बुथुमो। दे अब्ला अनजाग्राफोर, जों मानो दान होनो नांगौ आरो दाना मा, इसोरनो मानो गोनांथि, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बे गासै 10था पइन्टनि गेजेरजों मिथिबाय होननानै मिजिंथिदों। अनजाग्राफोर, बेखिनियावनो जोबनायाव नोंथांमोननो मोनसे सोंलुखौ होनानै गालांनो हास्थायदों। नोंथांमोना फिननायखौ कमेन्टआव होगोन। नोंथाङा दान होयो ना? येस अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा दान होयो ना? इसोरनि खामानिनि थाखाय, आत्माफोरखौ बासायनो थाखाय, सैथो सोरांखौ खोमसियाव लाबोनो थाखाय नोंथाङा दान होयो ना? दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा फिननाय होदो। दे अब्ला मोनसे लाइकखौ होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह। बेसेनोसै, हामबायसै, थेंक इउ।